guys, welcome to my vlog channel. Ang dini godan video lana failaybay guys. Just nailangबाय थादो. boldi dah kipa kuri lu ya Nah, dia lagi bener दै ke माबोरै जादों ओरैबायदि दै जाखाबाय Cuman taras ya kan? Aja nih guys, setelah tingginya baik nih, udah ya baik. Gas mana deh ya? Ada, kan gas mana deh ini file masih berapa nih? Kita sar deh. Betul, betul. Nanti sih, aku Kangen aja. Sangat yuk, ya. Masih di jalan. Panen. Nah, ini lagi ber. Coba langgan. Nah, ini lagi ber. Nah, itu guys mana deh pula. Mama sini ya. Hangkat ngelih. Nah, dia lagi. Bukan lagi. Gusto manifestasi itu ya
सांगसोलां गय खानैबो आं सांगसो मानो दंजोबो हमथानो हानाय नङा मा हमथानो एबार थांनो जाथा नायलांदो दैनि अबस्थाखै दैबाना जादों दैबाना नायदो गाइस दैयानो अफार जाबाय गाइस नै नायदो नायदो लोगोफोर माबोरै जादों दैया अयथासार दै जाबाय लोगोफोर नायदो गासिबो जादों नायदो लोगोफोर नै दैया ओरैबायदि दै जाखाबाय माने दैबाना जाबाय लोगोफोर बैखिबो नायदो Oh my god लोमजोब्बाय गाइस लोमजोब्बाय दैया बारानिफ्राय बारा जाबाय गाइस दैया बारानिफ्राय बारा जालांबाय लोमजोबसिगोन गाइस लोमजोबसिगोन राव रास्ता माने फैसिगोन